Hey guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर। नै दिनैहाय मा होनो बुधबार बाराय, इनिफ्राय जोंहानाव दिनै आलासि फैगोन। दायो आङो संनाय खावनायनि लाहार फाहाराबो जाजोबबाय। नै दायो सिंहआ बयलार सावबाय दङ नै। सावखांदोंना सावखाङाखै? सावबाय दं नै जाबायानो मथा मथि। जाबाय नै। दा गुदुं खालामफिनगोन दायो। ब्रेडनि खोथा। बेनिफ्राय दायो जोङो दाबसे जायगायाव थांगोन, माने बेरायनो थांनो नागिरदों। स्कुलफोराबो गथ'फोरनिया बन्द नालाय, गरम बन्द होदो नालाय, बेनिफ्राय जोङो दायो भुटानाव थांनो नागिरदों। जाहानाव ओंखाम जानानै थांगोन। किटिमोन एन महिलारिमोन फैगोन जाहानाव। बेनिफ्राय जोङो ज'यैनो दायो ओंखाम जाखांनानै भुटान बेरायहैगोन जोङो नामलाङाव। थांबाय थाजाया नालाय, गोबावजों खनसे। नै दायो आलासि फैथ'यैनि सिगाङावनो आङो संनाय खावनायनि लाहार फाहारा जाबायमोन। बेनिफ्राय आं गोखा भाजा एवदो, बेनिफ्राय सबायजों ना गोरान संदो, अमा बेदरजों आलु, बयलार हांनाय। बेनिफ्राय आं आइटेमखौ बारा बानायबाय थायासै, मानो होनोब्ला जों गोजान जायगायाव थांगोन नालाय, गोबाव जागोन होननानै आङो बारा बानायबाय थायासै, माने जानानै थांसै होननानै। बोथोराबो दिनै बारा एसे मोजां नङामोन। सान्दुं दुंलाय अखा हालाय जाबाय थादोंमोन। आङो जिफोरा गिसिमोन नालाय जिफोरखौबो लामनानै लाबाय। दायो जोंनि नै बयलार हांनायाबो मोनबायमोन। दायो नै संनाय खावखांनायजों लोगोसे किटिमोनाबो मोनफैबाय। बेनिफ्राय थरायना मोना मोनफैथ'वाखै। आं बिसोरखौ लामाफोराव मायबाफोर उसुबिदा मोनबोदों नामा होननानै एसे सोंबाय। दायो आङो थरायना मोनफैनायखौ लानो मोनासै, मानो होनबा आं संनाय खावनायाव एसे बेस्थ'मोन नालाय। बेनिफ्राय जोङो दा जायै लोङैहाय भुटान बेरायनो थांनोसै। नै दायो जों भुटान फारसे दावगालांबाय। थरायनायाबो भिडिअ लालांगासिनो, बिनिनो सरे सरे आंहाबो लाफाबाय। नोंथांमोना बयबो लाइक शेयार खालामनानै हरबानो जाबाय। नै जोंहा देबिना गाखोफादों आंजो। सिंहआबो गावनि सलायनायाव मुखुब जानानै दङ। दायो नै जोङो भुटान गेट मोनबाय। बेनिफ्राय बेयाव जोङो एन्ट्रि जानानै हाबबाय। ओरैबायदि मोजां नुहुरखादो भिउखौ गाहायखैजा नाहरबानो। इसोर दंफां लाइफां सारि सारि, भगबान थाबाय थानो लुगैथावथाव। दायो नैबे जोङो सुइमिं पुलाव दुगैनो होननानै हाबदोंमोन, नाथाय दैयानो बेसेबा मैला बादामालि खायमा जालायनानै दंमोन। जों दुगैनोनो मोनासै, बिराद आखा थाबोदो दुगैनो होननानै जि जोम लाना थांखाजोबदोंमोन जोङो। दायो नै जोङो भुटान टाउनाव हाबफैबाय। बेनिफ्राय बबेसे थांनो होगोन मिथिला, जायखिजाया सलायलांबाय थानोसै। गोजौखैजा मोनसे माने गाहायखैजा भिउखौ बिराद मोजां नुहुरनाय दङ। कलेज ना मन्दिर होनो, बेयाव थांनो नागिरदों जोङो। दायो नै जोङो फैयै फैयै मोनफैबाय। फाइनालि मोनफैमारबाय। गोजोननाय दंना गैया नोंसोरो? गोजोननायबो दं, लोगोसेनो दुखुबो।